खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां आलिसा हाज'वारिया MBBS आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि बेनिधिक हाज'वारिनि फिसाजो आलिसा हाज'वारिया MBBS आनजादखौ उथ्रिसारनानै बेंटल ओनसोल आरो दुलाराय बर' हारिनि गेजेरावनो गोग्गानाय लाबोनो हादों। आलिसा हाज'वारि बिथांनि जाफुंसारनायनि खौरांखौ मोननानै बिथांखौ बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बराय आरो बिथांनि सायाव जाफुंसारनायनि सोमोन्दै गोबां बाथ्राखौ मिथिनानै लायो आरो लोगोसेनो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सोमदोन औवारिया गोबां थुलुंगाखांनायनि बाथ्राफोर फोरमायबोयो। बिथांनि बे जाफुंसारनाया आथिखालनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ थुलुंगा होगोन आरो इयुनावबो बर' हारिनिफ्राय गोबां डक्टर जाहैनो हागोनखौ मिजिंथिदों बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा। नमस्कार गोजोन्थों आंनि मुङा आलिसा हाज'वारि आं बेंटल जिल्लानि चिरां डिस्ट्रिक्टनि आं बिटिपि मेडिकेल कलेजावहाय फरायनायनि सासे स्टुडेन्ट आङो मोनजेननायावनो बिराद खस्थ' मोनदोंमोन ओमफ्राय मोननायनि उनाव बिराद गोसोखौ खुसि मोनदों थ' मोनखांनायनि उनावबो दुखु खस्थ'आ जोबमा बिराद माने फरायनायावहाय बिराद हेंथा जाफैयो एसे लैंग्वेजनि प्रब्लेम जाहैयो हजोंहाय माने बांसिन एसामिस जायो नालाय रायलायनायफ्रा बेखायनो जोङो एसे बेलेग डिस्ट्रिक्टनि थाङोला जों एसे भाषाफोरखौ बुजिनो एसे खस्थ' मोनो स्टार्टिंआवनो फरायनायाथ' बिराद गोबां फरायनांगौआ जोबनो थाङा फार्स्ट इयारनिफ्राय लानानै जोङो 4th इयारसिम साबजेक्टआ बारायलांबाय थायो आरो बिराद गोबां जायो बेलेग बेलेग फिल्डनि नालाय खेबसेनो जोङो दा MBBS लेभेलावहाय एभरिथिं जोङो मिथिजोबनो हायालाबो एसे एभरि साबजेक्टनि एसे मिथिना लानांगौ गोनांथि जायो अब्लाबो बेखौनो जोङो जेरैखिया दुखु खस्थ'जोंब्लाबो दिनै आं उथ्रिनो हाबाय बिनि आं बिराद आफा इसोरखौ बिराद धन्यबाद होनाय जाबाय। बेनि आन्दोआव नोंखौ केयार खालामग्रा जोथोन लाग्रा सायाव नोंखौ माबायदि थुलुंगा होगोन? आंनि केयार खालामग्रायानो आंनि आइ आफाल'मोन बिसोर सानैयानो आंखौहाय एभरिडे आङो जेब्लानो आङो दुखु जादोंमोन लोगो नांगौमोन समावहाय आंनि मामि बाबा थाफादों जेब्लायबो आंखौ दोनलांनाय मानायावबो गोजानब्लाबो जायगाया होनबाबो बेसेबांबो दुखु खस्थ'जोंब्लाबो बाबाया टाइम बहननानै दोनलाङोमोन आंखौहाय मालाबाबो ना होनफेराखै बा हारसिंब्लाबो थांदों ओमफ्राय माबायदि पार्सेन्ट मोननो हादों? पार्सेन्टआथ' आङो 343 रेंकआवहाय पास जानाय जादों। नोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनखौ नोंथांनिफ्राय माबाफोर एडभाइस होनो सानो नामा MBBS फरायनायनि बेलायाव माबायदि फल' खालामजानो लुबैयो? गोसो होबाय था जेरैखिया नोङो सेस्था खालामबाय था नोङो कचिङाव लानो हालाबो गावबा गावनो अनलाइन कचिंबो आजिखालि सुबिदा दङ इउटुबफ्रावहाय सोलोंनो हायो आंनाबो एसेबां कचिङा आं लादोंमोनब्लाबो आङो जोंनि कभिड एरायावहाय लोगो मोनदोंमोन नालाय जोङो ओंखायनो आङो आधा कचिंखौ आङो न'आवनो गावबा गाव हारसिङै फरायनाय जादों माने नोङो हाजासे नोङो कचिं लालाबो एट द लास्ट नोङो गावबा गाव सेल्फ स्टाडिया नांखागौ ओंखायनो मेनआ नोंनि सेल्फ स्टाडियाव फकास खालाम लास्टआवलाय नोंनि बेसेबां नोङो मटिभेसन दङ नोंनि सायावसोसै। मा स्ट्रिमाव फरायब्ला बेबायदि लाइनसिम थांनो हायो? साइन्स स्ट्रिमाव फरायला नोङो बाय'मेथ्स लानो हायो नङाब्ला बाय'ल'जि मेन थानांगौ थ' बाय'ल'जियाव थांनानै नोङो एन्ट्रेन्स होनांगौ निट एन्ट्रेन्स जायखौ बयबो मिथिसै दा बिनिनो। बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि ओनसोलाव बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै बियो मोनसे आरोबाव जाफुंसारनाय दख'रानि सिङाव जोङो फ्राय नैबे जेनोखि रानि आलिसा हाज'वारि बिथाङा जे देग्लाय MBBSखौ कमप्लिट खालामबाय बिनि गैयाब्लाबो 15 बोसोरसो सिगांनिफ्रायनो जोंनि नैबे बेंटल दख'रानि सिङाव बेबायदि डक्टर जानो हानाय बा उथ्रिसारनो हानाय बे गैफिना जादोंमोन दा बेवहाय बिनानावा देग्लाय जिबायदि एसेबां खस्थ' नाजानायनि गेजेरजों आरो गावखौ डिटारमाइन खालामनानै गावनि स्टाडिखौ माने कन्टिनिउ मोनसे परिबेसाव लांनायनि गेजेरजों देग्लाय MBBS खालामफिननो हाबाय आरो ओनसोलाव बियो सासे आरो
जोंनि देरगानायनि मोनसे खौरांखौ लाबोफिनबाय बे हिसाबै बेंटल दख'रानि सिङाव थानाय जोंनिनो बेनेडिक्ट हाज'वारिनि फिसाजो बिथाङा दा बिथांखौ जोङो मिथिनाय लोगो लोगो जोङो फैनानै न'आव जोङो बरायफैदों जोङो खोब गोजोननाय मोन्दों बेंटल दख'रा हिसाबै जे जोंहा एसेबां गोबावनि उनाव दिनै आरोबाव सासे डक्टर जों मोन्दों दा बेखौ लानानै जों बिराद गोजोननाय मोन्दों इयुनाव लाइमोनफोरखौ फल' खालामजानो नोंथाङा माबायदि हास्थायो जों बेखौ लुबैगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' हारि हिसाबै गोबां माने खम दिनै माने डक्टर जाय सुबुंफोर जोंनि गेजेराव बिराद खम आरो जोंनि गेजेराव गोनांथार दरखार दङ आरो बेखौ नायनानै दिनै जोङो बेंटल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जाय बिनानावखौ जोङो डक्टर हिसाबै दिनै मोननो हाबाय बेवहायथ' गोजोननाय दंखायोआनोखा आरो बेजों लोगोसे जोङो लुबैबावगोन नेक्स्ट जेनेरेसन जायफ्रा दिनै जाखांबोगासिनो दङ जोंनि गेजेराव गोबां मोजां मोजां पारसेन्ट लानानै मेट्रिकआव उथ्रिसार जानो हागासिनो दङ आरो बेजों लोगोसे हायार सेकेन्डारियाव जेन'बा पिइउसि जायफ्रा पास खालामदों माने फार्स्ट डिभिजन मार्क्सनिफ्राय लानानै जेसेबां नोङो हाइ गोजौ थाखोआव जायफ्रा पास जानो हाबाय नै दाखालिसो आङो बै लाइमोनफोरखौबो खावलायगोन जेन' मोजाङै मोजां गावसिनि नाजानायखौ लाखिनानै जेन' बयबो डक्टर फरायनायनि फारसेबो बयबो जाहाथे नोजोर होयो जिहेथु जोंहा मेनलि बुंनो थाङोब्ला मानसिनि देहा सावस्रि बिथिङाव जोङो नोजोर लाखिनाया डक्टरफोरनिफ्रायसो जायो दा बे बिथिङाव जोङो जोंनि बर' हारियाव फ्राय गुबुन हारिफोरजों जोङो नायजानांगौ जायो बा गुबुन हारिनि डक्टरफोरजों जोङो गावनि जेनोखि देहा सावस्रिनि बिथिङाव माने सिकित्सा लानाय बे जाबाय थायो दा बेवहाय गोबां रं माखासे ट्रिटमेन्टफोर जाबाय थानायखौ जों नुबाय थादों मानो जादों खार'ना जाहैबाय गुबुन हारिनि सिगाङाव गावनि बुंनाय बाथ्राखौ स्पष्टयै बुंनानै लानो हाया आरो स्पष्ट बाथ्राजों गावनि जानाय बाथ्राखौ खोन्थानानै लानो हायो गावनि रावजोंसो नाथाय गुबुन हारि जाबाय हिसाबै जोङो माने बेले बेजे माखासे थासारि सोमजियो बेवहाय आथिं सादों होननायखौ मा होननानै खोन्थानानै लागोन उदै सादों होननानै बुंनांगौ रावफोरखौ माबायदि बुंनानै लानो हागोन दा बेफोरो जाजोबा दा बेबायदि खेथ्रआव गोबां माने माबा बुंबाय मुसे खोनासंग्राया मुसे माने बुजिबाय दा बेवहाय गोबां रोखोमनि माबा मुलि लिरनांगौबा गुबुन मुलि लिरना हरनाय माने बेफोरबायदि गोबां थासारिफ्रा जों गोदोनिफ्रायनो सहायबोनांबाय दा बेबायदियाव जोङो दानि लाइमोनफ्रा दिनैनि लाइमोनफ्रा माने गावनि रोंनायखौ लानानै बिसोर जुदि डक्टर फरायनायनि फारसे नोजोर होनानै आवगायोब्ला आरो डक्टर जानो हायोबा दा गुबुन इयुननि समफ्राव माने जोङो माने मोजां मोनसे ट्रिटमेन्टखौ लासै लासै मोनलांनो हागोन गावनि सुबुंनि बिथोरनिफ्रायनो दा बेखौ जोङो खोब माने आसा खालामदों मिजिं खालामदों जेन' नैबे बिनानावमोन बायदि जाय बिनानावमोनहा पास खालामनो हाबाय बा उथ्रिसारनो हाबाय दा बेबायदि जेनोखि दिनैनि जेनोखि नोंथांमोना निउस फोसावगोन बै निउसाव नायनायजों नोजोर लाखिनायजों जेन' गावखौबो इनकारेज खालामनानै माने बैबायदि मोनसे लाइनाव फरायनो गोसो जानाय बेखौ जाहाथे खालामो बेखौ जों खावलायगोन आं मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं
जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इन्स्टिटिउटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।